फैसाया गारियाव गोमादोंनो मानसिया क'क्राझारनिनो क'क्राझार मा जायगामोनलाय हा गारियाव लाथागाव क'क्राझार लाथागावनि औ ओमफ्राय दा बासबारियाव बिब'नाव थांदोंनो दाखालिनो ओमफ्राय दा बिब'निफ्राय फैबाय दा ओमफ्राय गारियाव गावलायफाय गसाइगाव बाजाराव सासे बर' आइजो गथ' बानानै आलाय सिलाय जाफैना दोङो क'क्राझारनि होनदोंमोन माने बियो बिब'लानियाव थांनो होनदोंमोन आरोना दा गसाइगाव बाजाराव फैसाफोर गैला नामा बिथाङा आलाय सिलाय जानानै माने थांनोबो रोङा फैनोबो रोङा जानानै दोङो दा फैसा हरगोन होनबाबो हारसिं थांनो रोङा आदां गादां जाना दोङो सोरबाफोर न'नि मानसिया जुदि बेखौ नुदोंबा भिडिअनि गेजेराव नोंथांमोना लांफैनो हागोन बेनिखायनो आं शेयार खालामनानै जाबाय भिडिअखौ दा नोंथांमोना नायलांबाय था क्लिपाव जिबायदि नुदों आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन आरो भिडिअखौ हाजारसे शेयार खालामनांगौ जाहाथे बै सिस्टारा गावनि न'खराव थांनो हायो बेबायदि आलाय सिलाय लामायाव गोमाना थानो नाङा आरोना दा मोनथिखायो नोंथांमोना गुबुननि नोजोराव बेफोरबायदि नुबा जोबोद गाज्रि जागोन आङो मोननै आपडेट लानानै फैदों स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय आरो मोनसे आपडेटआनो जाहैबाय बेखौबो फुल भिडिअ होनो थांगासिनो नायलांबाय थाबानो जाबाय ससे क्लिपानो जाहैबाय नोंथांमोना नुखादो फार्स्टआवनो माने एडिआरइनि आनजादाव पेपार लिक सापरिनि सिङाव थानाय मंगलसिं बसुमतारीखौ माने एरेस्ट खालामनाय जाबाय माने गासैबो मिथिखायो एडिआरइनि परिखाया जोबना थांबाय बेयाव पेपारखौ लिक खालामना होदोंमोन परिखाया जायैनि सिगाङावनो दा बेयावनो बेखौ एरेस्ट खालामनाय जाबाय पुलिसा दा नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आं होलांगासिनो फैद' नांगौबा थिखोना हरनोसै गारियाव फैद' बेखौनोथ' फैदो बैयाव माबा मोनसे खालामनानै हरनोसै ना फै बिदि गोदाव सोराव उन्दै लानानै बासबारिनिफ्राय फैदोंमोन बियो लामायाव गारिजों माने गारियाव फैसा गोमादोंनो सोरबाफोर सिनायोबा बेखौ राइडार शेयार खालामनो बियो क'क्राझाराव थांगोन क'क्राझार थांगोननो माने थिपखाय बासबारियाव बिब'नाव थांदोंमोन जिनिसा ओमफ्राय बाव नापितनाव लोगो मोनबाय दा ओमफ्राय फैसाया गारियाव गोमादोंनो मानसिया क'क्राझारनिनो क'क्राझार मा जायगामोनलाय हा लाथागाव क'क्राझार लाथागावनि औ ओमफ्राय दा बासबारियाव बिब'नाव थांदोंनो दाखालिनो ओमफ्राय दा बिब'निफ्राय फैबाय दा ओमफ्राय गारियाव गावलाय फैसाखौ गोमाबोजोबदों होनदों दा क'क्राझार लाथागाव थांगोन आं होनबाय आं गारियाव थिखोनानै हरनोसै फैदो आंनावबो खरसा खालामजोब्बायना आङो सासे मानसिनाव लानानै हरनो होनबाय दा बेखौबो थाङा दा गोदाव सोराव बे गथ'खौ लानो सानसेनो आं होनबाय न'आव जोंनाव थुगदो नांगौबा दा क'क्राझारनि मानसि मेरला दङ माबा मोनसे बेबस्था खालामनानै जों हरगोन होननानै जोंथ' बेखौ जेबो खालामनाय नङाना दा बिब'नाव थांदोंबाथ' दा बिब'नि नाम्बार सोंबाय बिब'नि होनो रोङा फिसायनि नाम्बार सोंबाय फिसायनिबो होनो रोङा दा बेबायदि अबस्था जानानै दङ दा जोंनि बर' फिसाफ्रा बेबायदि गोदाव सोराव आलादालि थायोबा बेसो जादों माने बियो आखायाव केस लुबैदोंमोनदां ओमफ्राय आंनावथ' आखायाव केस गैया फैसाया बेबायदि अबस्था जानानै दङ दंबासो नाम्बारबो गैया जेबो गैयाबा दा होजोंहायबो खोन्थाहरफिनो फै नांगौबा गारियाव थिखोना हरनोसै जोंनाव थाङाबाबो फैद' थांगोन दा नों सोरनाव मोनो बिदि फैसा लानानै न'आव थाङाबा बेनोथ' फैसाखौबो होनानै ओमफ्राय न'आव थाङाबा बेसो बेनिखायनो सोरबा सिनायोबा बेखौ लांफैनो हागोन क'क्राझार लाथागावनि लोगोफोर जों बर'फ्रा माबायदि आलाय आदानि जानानै दङ बिनि हासबेन्ड बिनि बिदा फंबाय बिमा बिफा बियो गसाइगावआव अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर माने ओरैबायदि दुखुनांथाव गथ' बानानै माने आदां गादां जाना दङ आरोना दा बेनो फैसा हरगोन न'आव हारसिं थां होनबाबो
एबा बेखौ सासे सिस्टारा जोंहानि न' फै लाना थांनि एसे होननानै बुंबाबो माने थाङाखै आरोना बियो दा मा जाखो आदां गादां गथ' लानानै हौवाबा दोंना गैया ना न'खराव फेमिलिफोराव मा जानानै माबानाय बेखौ एखौ बुजि मोनला बियो जेबोथ' जायाखै होनना बुंदो बे भिडिअनि गेजेराव माने कमेन्टफोरावबो ओरैबायदि लिरना हरदों माने बिब'नि न'सो आलासि जानो थांदोंमोन होनना बुंदोनो बेनिफ्राय बियो क'क्राझारनि होनना बुंदो दा बेखौ सोरबाफोर सिनायोबा स्क्रिनाव नाय आरो भिडिअ नायनानै बेखौ बहानि मा गामिनि नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो न'निसिम दैथायहरनो थाखाय गासिबो खावलायहरनाय जाबाय नैबे भिडिअखौ आं मानि थाखाय शेयार खालामदों मिथिबायना माने रिल्सआव बेखौ अलरेडि जायबा पस्ट खालामदो बि बुंहरखादो भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो जाहाथे न'निफोरा बेखौ लांफैथों होननानै बेबायदि आदां गादां जानाय मानसिखौ गासिबो शेयार खालामना होनांगौ जाहाथे न'आव मोजाङै मोजां मोनहैफिननाय बायदि आरोना दा नुखाबाय ओरैबायदि दुखुनांथाव माने बेफोरो जुदि गुबुननि मेगन नोजोराव नुबा गुबुना मा खालामनांगौ जाखो ओरैबायदि गाज्रि गाज्रि मानसि ओंखारदों दा बेबायदि आदां गादां जायोबा बेखौथ' माबा नङा माबा मोनसे सन्देहआव लाखागोन मानसिफोरा बेनिखायनो एसे बुजिलायदो लोगोफोर माने न'सिम दैथायहैदो आरोना बेखौ सोरबाफोर सिनायोबा अननानै बर'जों बर' मा बुंबावनो आरोना नोंथांमोना नुखाबाय बेनोसै आरोना दा मोनसे आपडेटआ नोंथांमोना मिथिखाबाय सिमन सापरियाव बे मास्टारमोन जानांगौ बिथाङा सासे मास्टारमोन बेनिफ्राय बेबायदिनो एडिआरियाव पेपारफोर राननाय माबा गोलैलाबायदोंमोन दा बेयाव बिथाङा माने पेपारखौ लिक खालामना लानानै एरेस्ट खालामजाबाय आरोना मोनसे कमेन्टआ एबा मोनसे पस्टआ भाइराल जाबायदोंमोन जिबायदियाव माने ओरैबायदि आंबो मिथिदोंमोन आरोना बे माबाया कुइसना माबायदि लिक जाखोलै होनलायनानै आंबो सानदोंमोन दा नंमारगौसो बियो सासे टिचारा जोंनिनो बर' आरोना बियो माने लिक खालामनो हादों दा एरेस्ट जाबाय बिथाङा दा ओरैबायदिमोन एडिआरनि केन्डिडेटफोराबो रागा जोंदो मानो होनोबा गोबाङा गोबावनिफ्रायनो खस्थ' खालामना फरायगासिनो दोङो दा बेखौ जुदि पेपारखौ लिक खालामनानै सोरखौबा पास खालामना होयोबा मा जानांगौ जाखो बैफोरबायदि फरायनाय मानसिफोरा ओरैनो खस्थ'आ थांगोन आरोना माने एडिआरआबो पस्टआ बारा गैखाया नालाय बेबायदिनो 15 लाख ना 12 लाख मानसि खालामदोंनो 6000 7000 पस्टआव जुदि अथ' मानसि खालामनायनि गेजेराव पेपारखौ लिक खालामना होयोबा गासिबो रागा जोंगोन मानो होनबा गोबाङा जिदा जिदि फरायलागासिनो दोङो माने आं मोननायबा बेबायदि जालांगासिनो दोङो दा बेयाव बिथांखौ एरेस्ट खालामबाय आरोना दा नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो लोगोफोर बे आपडेटनि गेजेराव नोंथांमोना मा मोनखो नैबे सिस्टारा थारैनो सोरबाफोर जुदि सिनाय मोनोबा कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बेखौ न'सिम दैथायहरबायबाबो नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच मानो होनोबा जोंनि बर' हारियाव बेबायदि आदां गादां नुयोबा जोबोद दुखुनांथाव होनजागोन आरोना आरो नोंथांमोना लांबायबाबो साबायखर बावहरनांगोन आंनि गेजेराव फोरमायहर कमेन्टनि गेजेराव बिथांखौ न'सिम दैथायहरबाय होननानै दा थेंक इउ स' माच नोंथांमोननि सेराव आरो गोदाननि आपडेट फैबाय दोङो अब्ला सोरबाफोर चेनेलाव गोदानबा अननानै लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव सान्दुं गोसाबाबो भिडिअ बानायनाय जादों दे नोंथांमोननि सेराव नैबे आपडेटखौ आङो लाना फैनाय जादों बाय बाय